हेल' लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नार्जारी आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि रोजाबनायाव गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगैले हायना आरो बे मिउजिक भिडिअजों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे नोंथांमोननिनो बयनिबो फेभरेट फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांखौ। मेथाइखौ रोजाबदों नार्जारी आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोना। DOPखौ होदों बिक्रम सिने फट'ग्राफार, करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो AM फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना सोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नार्जारी बिथांनि मेथाइफोरखौ खोनासंनानै माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर आरो सोरनि फेभरेट बेखौबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।